खुलुमबाय गिबियावनो सेरासन इउट्यूब चेनेलाव बरायनाय थाबावबाय फिन आरो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव नोंथांमोनखौ बरायनाय थाबावबाय। दिनैनि बे भिडियोआव आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन सुइप क'डनि सोमोन्दै। सुइप क'डआ मा बुस्थु, बबाव बाहायो आरो मानो बाहायनांगौ आरो बेखौ बबेनिफ्राय मोनो बिनि सोमोन्दै आं बे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। सुइप क'डआ जाहैबाय बेंकनिफ्राय जानाय मोनसे बेंकजों सोमोन्दो थानाय मोनसे माबा बे जायखौ इन्टारनेशनेल ट्रेन्जेक्सनाव बाहायनाय जायो। इउटुबारफोरा बिनि पेमेन्ट मोननो थाखाय बे सुइप क'डखौ बेंकआव नांगौ जायो। जाय बेंकआव बे फैसाखौ पेमेन्टखौ आजावगोन बे बेंकआव बे बेंकनि बिनो सुइप क'डनि गोनांथि जायो। बे मोनसे जाहैबाय क'ड आरो ना, मोनसे मा होनो बेखौ क'ड नाम्बारखौनो होनांगोन। जेनेबा क'ड नाम्बारखा सुइप क'ड होनदों जायखौ, जेरै IFSC क'ड, ब्रान्स क'ड बिदि थायो। होमबा बेबायदिनो सुइप क'डआबो मोनसे बुस्थु। आंबो दाख्लै बे सुइप क'डनि थाखाय गोबां प्रब्लेमाव गोलैदोंमोन। दा आं बेखौ मिथिनानैनो आं दिनै बे भिडियोखौ बानायनाय जाबाय, जाहाथे उननि समाव आरो रावबो प्रब्लेमाव गोलैनांला। मानोना जोंनि बर'आव सुइप क'डनि सोमोन्दै गोबां खम भिडियो दं, मोनाखै आं मोनसेल' मोनदोंमोन। ओमफ्राय बिदिनो हिन्दीफ्राव गोबां एभेलेबल मोनो सुइप क'डनि सोमोन्दै बानायनाय भिडियो, नाथाय जोंनियाव जोबोद खम। दा सुइप क'डखौ नोंथांमोना बुजिखाबाय, इन्टारनेशनेल ट्रेन्जेक्सनफ्राव बाहायो। जेरै इन्डियानजों इन्डियान फैसा ट्रेन्सफार खालामनायाव बाहायनाय नङा। हमनानै ला नों जेनेबा दस्रा स्टेटनिफ्राय, दस्रा कान्ट्रिनिफ्राय, दस्रा हादरनिफ्राय जोंनि इन्डियायाव, हमनानै ला जोंनि इउटुबारफोरनि USA निफ्राय इन्डियायाव फैसा ट्रेन्सफार खालामनाय, आमेरिका जेनेबा इंलेण्ड बा नेपाल बा बांलादेश बा पाकिस्तान बा चाइना, रासिया, जिखुनु जाया हादरनिफ्राय जोंनि इन्डियानाव जुदि फैसा ट्रेन्सफार खालामनोबा जाय एकाउन्टाव नोंनि फैसाया ट्रेन्सफार जाबैगोन बै एकाउन्टनि सुइप क'डखौ नों नांगोन। दा आं दा आसामनि, जेनेबा भारत हादरनि आसामनि मोनसे सिंनि दा आंनि एगजामपोलखौनो आं होनोसै। दाख्लै समाव आंनि इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोननो थाखाय आं सुइप क'ड बिराद प्रब्लेम जादोंमोन आरोना। आं सोंहरदों गोबां इउटुबारफोरनावबो आं सोंदोंमोन सुइप क'ड, बर' इउटुबार जायफोरा पेमेन्ट जाबाय थायो, नाथाय बिथांमोना मोजां माबा मोनाखै, मोजां जेनेबा सोरनाबा गैया नंगौ, आंबो मानिदों। जेनेबा बिना दस्रा बेंकनिमोन, आंना दस्रा बेंक, आंना जेनेबा स्टेट बेंक अफ इन्डिया, बिसिना दं जेनेबा बायदिसिना बेंकनिखौ होनानै दंमोन आरो। ओमफ्राय सोरबा गैया होनहरदों आरो मिथिया होनहरदों, मिथिला होनहरदों, बिथांमोननि साननायसै आरो आं गामिनि लोगोफोरनावबो सोंदोंमोन, बिथांमोनाबो जेनेबा आंखौ हेल्प खालामनो नाजादोंमोन, नाथाय मोनाखै। रावनिफ्रायबो आं सुइप क'डखौ मिथियासै। आं स्टेट बेंकनि सुइप क'ड, आंना स्टेट बेंक नालाय ओरै लवार आसाम, आंना बेंकआ जेनेबा नैबे धालिगाव बङाइगावनि बिआरपिएल कमप्लेक्स बेहाय। दा बिनि सुइप क'ड आं नागिरदोंमोन। ओमफ्राय गोबां इउटुबाव आं सार्च खालामदोंमोन, इउटुबनि गेजेरजों आं नागिरनो नाजादोंमोन, नाथाय बेहाय बै नेटनि माबा मोनसेखौ नेटआव सार्च खालामबा मोनोमोन। बाहाय फैयो गुवाहाटि, बङाइगाव, ओमफ्राय ओरै डिब्रुगड़, ओमफ्राय ओरै करिमगन्ज, बिदिनो जोंनि आसामनि बे। नाथाय अरिजिनेलि नायोबा माखासे बुस्थुआ बाहाय गैजोबा, फेक ना। आं जेला बिदि कनफिउस जादों, आं मोनसे जायगायाव कनफिउस जादों। बेंक मेनेजारनि इमेलाव आं मेसेज हरनानै सोंहरदोंमोन आंनि बेंक मेनेजारनाव, सार आंनो सुइप क'ड नांगौमोन, नोंनि बेंकनि सुइप क'डआ मा होननानै सोंहरदों। अब्ला बे आंनो सुइप क'डखौ हरदों। ओमफ्राय जेला आं बै इउटुबारफोरनि दिन्थिनाय मथे आं जेला नेटआव सार्च खालामनानै नायदों, अब्ला बे बेंक मेनेजार हरनायजों बिसिनि माबाजों मिलायाखै सुइप क'डआ। थारमाने अब्ला आं बिराद कनफिउस जाबावबाय। बिसोरथ' बेखौनो बाहायदों होनदों, नाथाय बेनो बाहायजायो, बेनो जायो होनदों। ओमफ्राय जेला आं बेंक मेनेजाराबो आंनो हरबाय, बेथ' बेंक मेनेजारथारानो हरनाय, जेनेरेल मेनेजारानो हरदों आंनो रिप्लाइखौ, बेनो खिन्थाहरफिनदों माबायाव इमेलाव। बाय मेलजोंनो सोंहरदोंमोन नालाय आं, बे मेलजोंनो आंनो खिन्थाहरदों। फुङाव सोंहरबाय 10ता 10:30, बिनि 10:30सोनाव 4 घन्टा 5 घन्टानि गेजेरावनो बे आंनो रिप्लाइ खालामनानै खिन्थाहरफिनदों। अब्ला आं बिराद कनफिउस जाबाय आरोना। ओमफ्राय बिनि उनाव आं सानसे बेंकआव थांथारनायसै। बेंकआव थांथारनानै आं सोंहैबाय, आं डाइरेक्ट जेनेरेल मेनेजारजोंनो हाबनानै रायज्लायदों। अब्ला बे आंखौ सासे मानसिजों रायज्लायनो थिनबाय, गावसिनिनो स्टाफखा जेनेबा, गावहा एसे बिजिमोन खोमा। ओमफ्राय बेजों सोंबाय आं, बे आंनो सुइप क'ड होननायखाय आंनो लेखा फिसायाव लिरनानै हरबाय, जोंना बेंकआ सुइप क'ड गैया दे, बे ओरैनिसो होननानै आंनो लिरनानै हरबाय आरोना। अब्ला आं खिन्थाबाय, आंथ' सार नैबेखौ नेटआव सार्च खालामनानै मोनदोंमोन, बे सुइप क'डआ मा होननानै।
बिआरपिएल कमप्लेक्सनिखा बे गावनि जोंनि ब्रान्चआनो बिआरपिएल कमप्लेक्सखा नालाय सुइप क'डआबो बिआरपिएल कमप्लेक्सनि नेटआव सार्च खालामना फैदोंमोन बे नङा बे फेकसो जाबाय बे आंखौ अब्ला आं सानबाय नंगौ बे नेटना फेकसो जानो हागौ बेंक मेनेजारानो जुदि आंनो मेलाव हरदोंबा बे मेनेजाराथ' नंखाय खोथा बुंहरनाय नङाना बे बेखौ साननानै आं सानफिनबाय नंगौ आरो बेंकनिफ्राय गावसोरबो लिरनानै हरबाय आरो बै नेटनिफ्राय जायखौ सार्च खालामनानै आं बिनो खिन्थादोंमोन बियो बेखौ फेकसो होननानै बुंखाबाय अब्ला नंगौ आं दा बैखौनो बै बेंक मेनेजार बेंकनिफ्राय हरनाय सुइप क'डखौनो आं बाहायबाय दा आंना पेमेन्टआबो इउटुबनि पेमेन्टआबो जाबाय आरोना आं बेखौ मोनफैबाय बे सुइप क'डजोंनो बे बेंकनि हरनायजोंनो नाथाय आं बै नेटनिखौ बाहायबा मा जागौमोन आं मिथिया अब्ला आं नोंथांमोननो बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानोदि नोंथांमोना जुदि मालाबाफोर इउटुबनियानो जा बा बायदिसिना जेनेबा इन्टारनेशनेल ट्रेन्जेक्सननि बेलायाव जुदि सुइप क'डनि गोनांथि जायोबा नोंथांमोना बे नेटनि माबाखौ बांद्राय फोथायनो नाङा जास्ट नोंसोर डाइरेक्ट बेंकआव थांनानै सोंहै बेंकआव थांनानै बे जानला मालाजों रायज्लायनो नाङा डाइरेक्ट मेनेजारजों रायज्लायहै मेनेजारानो नोंथांमोननो बे सुइप क'डनि सोमोन्दै मिथिगोन स' मेनेजारफ्रा अबेबा बेंकआव रेसपन्स होआबो जानो हागौ बांद्राय नाथाय रिकुवेस्ट खालामथारनानै सोंथाब बास बे मेनेजारनिफ्रायनो नोंसोरो सुइप क'डखौ मोनगोन आरो आदारवाइस दस्रायाव नोंसोर नागिरनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय आरो आं दाख्लै जेरैबायदि सुइप क'डनि गोनांथि जानानै नागिरस्रावबायदोंमोन दा समाव नोंथांमोना बिदि जानाय नंला जाहाथे डाइरेक्ट सुइप क'डनि गोनांथि जायोबा बेंकआव थांनानै सोंहै बेखिनियानोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम लोगोसे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आरो बेल आइकनखौबो अन खालामनानै लादो आं नोंथांमोननो गोदान भिडिअ जायखौ गोनांथि होननानै सानो नोंथांमोना आरो आंबो सानो नोंथांमोननि थाखाय गोनांथि बे भिडिअखौ लानानै फैबाय थानो नाजागोन एसेनोसै खुलुमबाय गोजोन्थों